खुलुमका रांसानि ताखुक तै बुकुसं तिनि सालसा जरानि दाल बिदाल कक्तमारक नरंनि बागै तुबै फैका दांदुक टीवी नि बांकुलिओ आं तंगो आरके देबरमा इंगे फायदि तिनिनि पुइलानि कक्तमा सावै मालायमानि फाजिङाव थांलायनाय तिनिनि पुइलानि कक्तमारक ओंखा तिप्रासारंनो बुकासनाबै तनिखा बुबाग्रा एडिसि एलाकाओ तिप्रासारंनो तिप्रासा एको दिना हिनै तै 125 amendment bill no rina himang himang tatal sawi tiprasarongno edisi elakao o tiprasarongno buka snambui tonikha hinei sawi khnarika da social bangla news channel ni khoroksa onar tei bharate bosaka congress ni mla sudip rai borman bo haihini saka ni bosaka tiprasarongno बुबाग्रा थकिउई बुका सेनामै तनिखा हिनै सुदीप राय बर्मन बो हाय हिनि साका हिनि बो दा सोशल बांला न्यूज चैनल नि अनार खरकसा स्राय स्रायकै सावै खनारिखा इंगे फायदि जों अ कक्तमारनो किसिसा खोनावै नालेनो तिप्रासादेर बुबाग्रा प्रद्युत किशोर देव बर्मन बोका बाना ফেসে গেছেন। একদিকে বিরোধী রাজনৈতিক দলের নেতা অর্থাৎ কংগ্রেস বিধায়ক সুদীপ রায় বর্মন দাবি করছেন যে প্রদ্যুৎ কিশোর দেববর্মন শুধুমাত্র তিপ্রাসাদেরকে বোকা বানানোর চেষ্টা করছেন। উনি সরিলাম ফাইনাই 2026 বিসিও যদি ন বিসি ইলেকশন ওংখা হিনকে উনি সরিলাম বিসি election no kaisafano bijiburok no budia tei kaisafano bijibirok bud manglak ini sawi khnarika uni sorilamni tipramothani khoroksa adong okra botei baro sawi khnarika jodi sono tipramotha bai bijibirok BC election no align patna engnani hinei wansugui ba imang nuhuri tongka ge o BJP ro o imang no ta nukthung hinei sawi khnarika uni sorilam ni tipramothani khoroksa adong okra ege faidi o kogrongnobo kisisa khnawi nalene तामुखे चिनो उनिस सरिलाम आबन बिसिङो 2026 हंगांके एडिसि इलेक्शन नाय एडिसि इलेक्शन आंतलिक गुलागाथिबो जों बिजेपि रो बाय बरके बर बाताथों चिनि तिप्रामा थानि हंगांके रजंनो बातावै पास खालायबुंनाय जों खायसे रजंनो जों कायसेबो मिस खायगला जत भोट रजंगुरु पास खायना बरक जत फिल खायदों हाजे मुंसा पास खायमाने बं चान्स खरै सेन्ट्रेलनि स्टेटनि फायनाय अर सरिलामो फायनाय बरक क्लास खायो नरकि एडिसि इलेक्शन खायखांके न पास खायमानो हिसु पायो आरने स्टेटनि जीएस फायनो स्टेटनि प्रेसिडेंट फायनो दाल बिदाल पद गोनां फायनाय सों पायो नरकि एडिसि इलेक्शन खायके पास खायमानो आफु बरक आसास अर चिरि डुप्लिकेट BJP खायदोंनो साइकेलागो
जों जुदुनाय आबोन बागन नरकिसे कसं तंग दिनि साव कुनु दिनो जुदुं या हासे जुदुंना निंगे सिनि मान थान्य मारनाय हासे संताव जों दिमान खान्य महाराष्ट्रनि जे मान थाय बो एग्रीमेंट थायमनि आ एग्रीमेंट जों जे सकपन गारनो हासे बुसकां आबाय विधानसभाव महाराष्ट्र सारा जुडिसे सरकार खानानि मुसुंखाके जुट खान्य मुसुंखाके सिनि दाबि मारनाय हासे महाराष्ट्र जे दाबि खाय दं हासे महाराष्ट्र सारा जुडिसे त्रिपुरा राज्यनि ओ स्टेटनि सरकार जुडिसे फ्राव थुगै थानांगे महाराष्ट्र जे दाबि खायमनि गोबां मा डिमान्ड दं माने आ डिमान्ड दं नरियांगे ब्र ओ त्रिपुरा राज्यनि ब्र आ बीजेपी सरकार उरि मा थाना हासे नगरसाव तंमा तैमा से साल बारो फियाबा बुबाग्रानो हामजागै त्रिपुरा थाव जयनिं खालायनाय रक आबो साल बारिया अमा हेगेनो दांदुक टीवीनि मांपलिबो ओ मांपलि कासावै फाइका 50 सिमनानि बीजेपीनि बुथ प्रेसिडेंट आदंगकरा अनंत देबबर्मा लगिओ 33 बुथार बरक तो बुबोई बुबाग्रानि थानसानि मारिओ त्रिपुरा थावो जयनिं खालायफाइखा तै बो जयनिं खालायफुरओ सावि खोनारिखा 2007 नि सिमि बीजेपी पार्टी वो तंगै फाइमेनि फियाबा आ बीजेपी नि पार्टी वो त्रिपुरा सारावनि हामक्राय रंनि कग्न तैयै मुंसाफानो सानानि सुजुग रिजागिया तै मुंसाफानो सानानि बागैबो कक सारि जागिया आबोनि बागैनो आं तिनि बीजेपी पार्टी नो खाफुर जागलिया तिनि बुबाग्रानि आइडियोलॉजी नो हामजागै तै बुबाग्रानि ओ नाहार मुंनो हामजागै तिनि आं बीजेपी नो याकारै 33 बुथार आनि लगिओ लुकुरंनो तुबुई आं तिनि बुबाग्रानि थानसानि मारिओ त्रिपुरा मथानि बाना रमफाइका नै सावि खोनारिखा 50 सिमना बुथ केन्द्रनि खरकसा 2007 नि सिमि बीजेपी पार्टी वो सामुं ताङै फाइनाय आदंगकरा अनंत देबबर्मा के फाइदि ओ मांपलि रंनो किसिसा नाय नायलायनो बाय आं बीजेपी दंमोन आव इको बुबाग्रानो हामजागै आं बुबाग्रानो लगिनो बागै फाइखा tamni bagi kajini na tam na harum musti बुबाग्रानो हामजागै आं फाइखा lagi nih BJP to mani bokoi sih आं बीजेपी दंमोन आं बीजेपी 2007 नि सिमि बीजेपी खायमनि दाउसो जरा खाय दखा एरपरे बीजेपी को कोनो सामुं बा जे कोनो कग्रंनो सायमैया बा दफानो सायमो खायमैया बागै आं बीजेपी याकारै आं बुबाग्रानो हामजागै आं फाइखा BJP bokoi sih आं इनका नि दंमोन बुथ प्रेसिडेंट दंमोन ini besar butar ini नय फेमिलिनि 31 बुथार लाई थांनाय 30 तारिख सालमारिओ नर्थ डिस्ट्रिक्टनि खरकसा त्रिपुरा मथानि YTF प्रेसिडेंट खुकन त्रिपुरा बो आतमसा उस्ट्रुकंगै साकसरि हामिया माबाय बनो धर्मनगरनि साखामनगो रहरजाखा तै धर्मनगरनि साखामनगो बनो हामरि मानिया माबाय बनो सिलचर रेफा रहरजाखा कोक्तमानि बिसिंतै साविमानखा बो ओ सिलचर साखाम नायजामानि बिसिंतै बिनि साकसरि रक ताबु काहामकेनो हामै बासा काहिनै कोक्तमानि बिसिंतै साविमानखा तै बिनि ओ साकसरिनो हामिया हिनै खोनावै नायना थांखा सेंट्रल कमिटिनि त्रिपुरा मथानि YTF बरम गोनां अकरा सुरज देबबर्मा बो अखुकन त्रिपुरा साकसरि हामिया क्लाइजाकनो बो नायना थांपुरु बो लुकुरंनि बिसंग स्राय स्रायके सावि खोनारिखा
যদি no tipra sarok thanchao tongka hingke nini ani ta hinglai di phiaba jotono no tabuk chuba lainani nangnai tei nailainani nangnai sudu rang puisa simi riwui nangno baiya tamni hingke omo hai rugi klai tongphruo bo chuyangui tongphruo nainani belaikheno tipra sarokni samung noibo sini borom gonang suros debroma bos srai srai ke sawi khnarika tei tomungno oma haike khoroksa hamya klaifru nailaya hingke ba chubalaya hingke phiaba thanchani mario tongo hinei o hastani lukurok borok sawi manglak aboni bagino thanchani mario tongka hingke nini ani ta hilaidi jotonono somanke ma nailainai sudu YTF rongo simia joto hasteni lukurongno no जों नायलायनानै नांनाय इनै जोंनि बरम गोनां सुरज देबरमा बस्राय स्रायखनो सावि खोनारिखा तै अमाहाय नायलायमुं तै चुबाचु खालामनानै बिसिंथैसे थानसानि मारिव तंगो हिनै अ हास्तानि लुकुरक स्राय स्रायखाय सावि मानाय हिनैबो ब लुकुरंनि बिसंगो कक सावि खोनारिखा बेलाना हमबाय सिनि जोतो मीडिया सोनो संतिनरो फैमानि सिनियरो आइसन उद्देश्य संहरो सपाइजा सिलचरो ग्रीन हिल्स हॉस्पिटल और नौ जतन सिवो सिनि थांनाय 30 तारिखो सिनि बरं गोनां ताकु खुकन ब जागाबो सडनली स्ट्रोक माने बिसिंतै बनो एकदम बिनि हालत याखबो बिनि स्टोरी एकदम चाइने बिसिंतै बनो पुइला धर्मनगर डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल प्लांजाका आबोन यागोलो अरो सिलचर रेफार केयर होका तांग हिंदी बिनि एकदम स्टोरी चाइने बिसिंतै आगोतलो बेले चालमाने बिसिंतै काहाम ट्रिटमेंट नायनानै बिसिंतै बना जातो हमने सिनि तिनरो तंगो सिनि दलाइनि इंचार्ज सिनि मिस्टर खौत्र जयदियां और तंगो सिनि वेस्ट डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट मिस्टर बाबलू तंगो सिनि गुमतिनि प्रेसिडेंट सिनि मिस्टर सुजय तंगो सिनि और सिनि खुकनि बिनि बुकुमै ते सिनि किसान सिनि नॉर्थ डिस्ट्रिक्ट नि और खूब एक्टिव बरो तंगो सिनाइदि संगमहायनो सा सिनि जेब्रो वाइटि मे वारियर्स इंडिया निंतों जे कोनो जाफुंजों तो हामिया चाइङै तो हंके संबोनो थाङै नायनानै सिनि अधिकार अब सिनि राइट्स बखरस तिनि बो एकदम स्ट्रंगै बिनि पुरा बिनि बसाक सलियाङै थांबो जरावो संबोनो हामबाय रुबै संबोनो सुर खाकसा मासिगोननानि संबोनो गोरा बागै संबोनो मांगोखा आबोनि बागै संनायो सिनि जो तो दफानि बरौ बाहायनो तामु खुकनि आंथों गोबां मा बरौ दं हायसे जे सिनि वारियर्स नै उबग्रानि वारियर्स दं बरौ जुदिनो महाय जे हामिया चाइङ दं बरौ बनो रां पुसा बाय चुबानानिया बनो रां कोटि कोटि लाख लाख रैनो ने बनो चों बरनि सामो बासै बनो खाकसाम दं थंगनानि आबसिन नांखौ माने जरा आव माने संतिनि आगतनि फायले जा आगतनि फाय जों संतिनि थांखौ खाना संतायसा सिलचनति आगत सम मुभ खायनाय आव बाय आं कोयनाय आंबो कासे एपिल खायनाय सिनिति प्रासनि बिसिं न वी जस्ट टू बी यूनाइटेड हानसानि बिसिंतै खरसना सुंसु बानाय इट्स नॉट ओनली अबाउट पॉलिटिक्स इट्स नॉट ओनली अबाउट वाइट डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट इट्स अबाउट तिप्रासा थानसा है तिप्रासा थानसानि बिसिंतै जों जतन कायसा मा दं हामबाय TINI बागै Koktwma अरन फायखा नरक जतन सुस्थ काहाम करं तंबाय जादि Dangdwk TV no नरक सालबुरुम बुरुम no नाय तंगि पाइथागो जतन न खुलुम बायका